खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिआर सरकारा गथ'सा मावदांसाखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों। गथ'सा मावदांसाखौ फोजोबस्रांनायनि मोनसे मख'जाथाव आगानजों बिटिसिनि आइजो आरो खुदिया जौगाथाय बिफाना मैया बरमा सानफ्रोमबोनि बाजाराव गंसे दाउ बेदरनि गलानिफ्राय सासे लाइमोन मावदांसाखौ जाफुंसारै रैखा खालामनो हायो। बे रैखाथि हाबाफारिया बाक्सानि गुबुन गुबुन जायगाफोराव सोलिबाय थानाय गथ'सा मावदांसा रैखाथिनि हाबाफारिनि बाहागोमोन। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि बावसोमनाय दैदेननायाव बिटिसि खुंथाया मोनसे रैखाथि गोनां गथ'सा मावसा उदां आबहावा सोरजिनायनि रादाय होनायाव गोख्रोङै दं। बे हाबाफारिनि थांखिया बेखौ थि खालामनाय दि गासैबो गथ'फोरा मोनसे जोथोन लानाय आरो हेफाजाब होग्रा सुबुं समाजाव जौगानो आरो जौगानो खाबु मोनो। नैथि खौराङाव दङ हिनजावसाया एक्स बयफ्रेन्डनि सुपआव बिस होनायाव साबा लोगोफोरा थैदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला नाइजेरियानि एड' स्टेटआव मोनसे सुप जानायनि उनाव गंसे न'आव साबा सुबुंनि गोथै देहा मोननाय जादों। खिथेर लानो नागिरनाय सासे हिनजावसाया गावनि सिगांनि बयफ्रेन्डजों लोंजानो गोनां सुपखौ बिस होदोंमोन। बिथांजोनि बारग' बयफ्रेन्डआ गावनि साब्रै लोगोफोरजों सुपखौ शेयार खालामना लोंनायनि उनावनो बे जाथाया जादों। दायो 16 बोसोर बैसोनि आयशा सुलेमान मुंनि हिनजावसाखौ पुलिसआ हमनानै लादों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ अन्ध्र प्रदेशआव 22 बोसोर बैसोनि सोमोन्दोआरि सुबुङा जिनाहारि खालामनानै 3 बोसोरनि गथ'खौ बुथारदों, गोथै सह'खौ फोथाराव फबदों। अन्ध्र प्रदेशनि तिरुपति जिल्लायाव सासे 22 बोसोर बैसोनि बाहागिया सासे 3 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। रिपर्टनि बायदियैब्ला बे कल'नियावनो थाग्रा दायनिगिरिया गथ'खौ चकलेटजों लुबैहोदोंमोन आरो शुक्रबाराव फोथाराव लांदोंमोन। बिथाङा बिथांजोखौ बुथारखांनायनि उनाव गोथै सह'खौ फोथाराव फबदों। जेब्ला हिनजावसाया न'आव फैफिनाखैमोन अब्ला बिनि बिमा-बिफाया पुलिस गसर थिसनो। दायो दायनिगिरिखौ हमबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ कामरुप मेट्र'आ दिवालीनि समाव बांसिन जाब्रबथायनि केस रेबगान्थि खालामदों। मावख'आरि खारिथिनि बायदिब्ला आसामनि कामरुप नोगोरमा जिल्लायाव दिवालीनि समाव बयनिख्रुइबो बांसिन खैफोद गैयै लामाफोर दंमोन, जेराव साननैआव 31 अक्ट'बर आरो 1 नबेम्बराव 20 लामा जाब्रबथाय रेबगान्थिनाय जादों। बेनि उनाव सनितपुर जिल्लायाव जेराव मोन 19 जाब्रबथायफोर जादों। बेनि उनाव काछार आरो कामरुप गामियारि जिल्लाफोराव जाब्रबथाय जादोंमोन। मोननैयावबो एखे समावनो मोन 15 जाब्रबथायनि खौरां मोननाय जादों। दिवालीनि समाव लामा ट्रेफिक जाब्रबथायनि मावख'आरि खारिनिफ्राय मिथिनो मोनो दि आसामाव मोन 29 जिल्लाफोराव गासै 240 जाब्रबथाय रेबगान्थिनाय जादों। बेनि अनगायैबो थांनाय साननैआव मोन 10 जिल्लाफोराव अर खामनायनि मोन 16 जाथायफोरबो मोननाय जादों। जेराव 31 अक्ट'बर बृहस्पतिबारखालि रेबगान्थियाव गासै 115 जाब्रबथायफोर जादोंमोन। नैथि सानाव थामहिनबा 6 नबेम्बर शुक्रबाराव बेनि अनजिमाया 136 सिम बांदों। बेबायदिनो दिवालीनि साननैआव गासै रायजोआव फारियै 11 आरो मोनबा अर खामनायनि जाथायफोर जादों। बेराफारसेथिं हाइलाकान्दि आरो मरिगावआव साननैनि गेजेराव मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसेब्लाबो खमसिन जाब्रबथायनि बेलायाव बयनिख्रुइबो रैखाथिसिनमोन। बिसोरनि उनाव चिरां, सानजा कार्बि आंलं, माजुलि आरो शिबसागर जिल्लाफोराव मोननै जाब्रबथायनि खौरां मोननाय जादों। दिवालीनि समाव बिटिआरआव लामा जाब्रबथाय जानायनि खारिफोरा जादों चिराङाव 2, क'क्राझाराव 8, बाक्सायाव 10 आरो अदालगुरियाव 10। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव एसटिएफआ हेर'इन, गान्जा आरो फेग्रा टेब्लेटफोर जब्द खालामदों। गुवाहाटीआव ड्राग्सनि सायाव मोनसे सोलिबाय थानाय सिग्रोमनायाव स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ गावनि गोब्राब खामानिखौ लाखिबाय थादों। आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै एसटिएफ इन्सपेक्टर कपिल पाठकनि दैदेननायाव मोनसे हानजाया मोननै जायगायाव सिग्रोमदों। हेंग्राबारिनि कल्याणपुर ओनसोलाव गंसे भारा न' आरो आनन्दपुराव गंगापथआव गंसे न'। मोन्नैबो दिसपुर पुलिस थानानि आवथायाव दं।
मैया बेलासियाव खालामनाय अपारेशननि समाव एसटिएफआ 138.84 ग्राम हेर'इन, 645 ग्राम गान्जा, नोगोद 10,700 रां आरो 107 स्ट्रिप फेग्रा टेब्लेटफोरजों लोगोसे गोबां बिबांनि फेग्रा मुवा जब्द खालामो। बोखांनो हानाय उफ्रा बेसादफोरनि गेजेराव गं 52 लांदां प्लास्टिक कन्टेनार, गंनै मबाइल फन आरो गंसे महिन्द्र एक्सइउभि 300 गारिनि रेबथुमनाय नम्बर AS01GA1759 दंमोन। हमजानाय ड्राग्स साप्लायारखौ बजालि जिल्लानि फाथासार खुसिनि थागिरि 30 बोसोर बैसोनि भास्कर कलिता होनना सिनायथि होदों। एसटिएफआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ जम्मु काश्मीरनि अनन्तनागआव सानै उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाय जादों। एनकाउन्टार सोलिगासिनो। जम्मु काश्मीरनि अनन्तनाग जिल्लायाव सनिबारखालि रैखाथि हान्जाजों जानाय मोगा-मोगियाव सानै उदखारिफोर, सासे जायगायारि आरो सासे गुबुन हादोरारि सुबुंखौ फोजोबस्रांनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं अपारेशनआ दासिमबो सोलिगासिनो दं। थैनाय उदखारिफोरनि सोमोन्दोखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। 7थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ मरिगावआव 2 कौटिनिबो बांसिन बेसेननि मुवा बेसाद बोखांदों। ट्राक हाइजेक खालामनाय जाथायाव सानैखौ हमदों। बजरंबली ट्रेभेल एजेन्सि मुंनि सासे सुबुंनि 2 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि बेसादफोरजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ आसामनि मरिगावआव धरमतुल राजालामायाव हाइजेक खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया 26 अक्ट'बर 2024 मायथाइयाव जादों आरो मरिगाव पुलिसखौ गोख्रों बोखांनो आरो खानाय हाबाफारि जागायहोदों। मरिगाव पुलिसआ मयराबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बरथला दलाइगावनि आब्दुल मन्नासनि न'आव फुङाव सिग्रोमनायनि उनाव AS01PC4832 नम्बरनि लांखारजानाय ट्राकखौ मोननाय जायो। सिग्रोमनायनि समाव आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा लेपटप, एलसिडि टिभि, सीसीटीवी केमेरा सेट, जि-जोम आरो गुबुन गुबुन ब्रान्डेड मुलिफोरजों लोगोसे गोबां बेसादफोर बोखांनो हायो, जायनि बिबाङा गोबां कौटि रांनि होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ सानै सन्देह गोनां सुबुंफोर मन्नास आली आरो तफाजुल आलीखौ हमनाय जाबाय। हाइजेक खालामनायनि गुदि सन्देह गोनां तफाजुल आलीया मरिगावनि धरमतुलनि थागिरि। बबेखानि बोखांनो हानाय मुवाफोरखौ मन्नास आलीनि न'आव नागिरना मोननाय जादों। मरिगाव पुलिसआ सानैबो हमजानायफोरखौ दायो सोंथि खालामगासिनो दं। बे खाजानायफोरनि अनगायैबो केसजों सोमोन्दो थानाय गोबां गुबुन सुबुंफोरखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै दोननाय जादों। बे अपारेशनखौ जिल्ला पुलिस सामलायगिरिजों लोगोसे उफ्रा क्राइम पुलिस सामलायगिरि आरो गुबुन पुलिस मावख'गिरिफोरा दैदेनदों। 9थि खौराङाव दङ करिमगन्जआव दावबायारि बासआ माहारियारि राजालामानिफ्राय गोग्लैनानै हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव सा 20निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम। मैया आसाम-मिज'राम सिमानि साखाथिनि रेंमाटिनिफ्राय करिमगन्जसिम थांनाय गंसे दावबायारि बासआ पाथरखान्थिनि बैथाखाल ओनसोलाव हायुंआरि राजालामानिफ्राय गोग्लैयो आरो लामा खाथिनि हाखराव गोग्लैयो, जायनि जाहोनाव सा 20निबो बांसिन दावबायारिफोरा गोब्राबै जोखोम जायो। जाब्रबथाया लामानि मोनसे खैफोद गोनां बाहागोआव जादोंमोन। जायगानि बिबानगिरिफोर आरो हरखाब सिबिथाइफोरनिफ्राय गोख्रै फिन्नाय होनो थुलुंगा होदों। जेसिबि मेसिनजों सुजुजानाय रैखाथि हान्जाफोरा उलथायनाय बासनि सिङाव थाबथानाय दावबायारिफोरखौ दिहुननो थाखाय गोख्रैयै खामानि मावदों। गासैबो जोखोम जानाय दावबायारिफोरखौ गोनांथार फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना खौराङाव मोननाय जादों। जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ मणिपुर पुलिसनि एसआइखौ कनस्टेबलआ गुलि गावनानै बुथारदों। मावख'आरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला मणिपुर पुलिसनि सासे साब इन्सपेक्टरखौ सनिबारनि फुङाव दाङाबाजिजों गोहोम गोग्लैनाय जिरिबाम जिल्लायाव सासे कनस्टेबलआ गुलि गावनानै बुथारनाय जाथाय जादों। इम्फल सानजानि एम शाहजाहान मुंनि साब इन्सपेक्टरआ मुंबुंआव पस्ट कामान्डार महरै खामानि मावगासिनो दंमोन, जेब्ला बिथांखौ फुंनि 10 रिंगासोआव कनस्टेबल बिक्रम अकैजामआ सार्भिस राइफलजों गावदोंमोन। शाहजाहानखौ गोख्रैनो जिरिबाम देहा फाहामसालियाव लांनाय जादों, जेराव सावस्रि मावफारियाफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। बे समनिफ्रायनो दायनिगिरि कनस्टेबलखौ हमनानै लानाय जादों। नायबिजिरनाया आवगायलांनो थाखाय पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बड' इडुकेसनेल पस्ट, डेइलि बड' निउज फरायनो आरो बड'नि इनफरमेसन मिथिनो थाखाय बड' इनफ' पइन्ट टेलिग्राम चेनेलाव जयेन जाहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।